हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमो नमः। ओम सद्गुरु। सन्मान गोनां दिनैनि बे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानिनो दखान बिजाबनिफ्राय दिनै मोनसे आयदाखौ आइ आरो बाबामोननि खाथियाव फोसावनो लानाय जादों। बेजों लोगोसेयैनो गिबि गिबि दिनैनि नैबे ब्रह्म गियान चेनेलनि बिगोमा बाबानिसिम आंनि गोरबोनिफ्राय गिबि गिबि खुलुमनाय जासिग्रोबाय। ओम। बेजों लोगोसेयैनो दिनैनि बे ब्रह्म चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा जोंनिनो सैथो धोरोम सिबियारि आइमोन बाबामोन, बेजों लोगोसेयै दिनै बे अमृत सागर बिजाबनिफ्राय 166 पृष्ठा ऋणत्रय मोनथाम दाहार, मानो होनबा थैनाय थांनायनि बिथिङावनो दिनै बे आयदाखौ सावरायबावनाय जागोन। मानो होनबा आगोलावबो खनथाम खनब्रै दिनैजों आगोल खनथाम थांबाय, दिनैजों 4 खेब जागोन आरो। बिनिखायनो जोंहा माखासे ओरैबायदि माने खोमसि फोथायनाय माखासे जोंनि गेजेराव बे थैनायनि बिथिङाव माब्रैहायबा जोङो बै मोनथाम ऋण जायखौ होनदों ऋषि ऋण, देव ऋण, पितृ ऋण, बे मोनथाम ऋणखौ माब्रैबा फोजोबनो हायो, बेखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया रोखा रोखा दानिसो गिबियाव बुंथिनाय परम कल्याण गीता, निमाहा हो आं अमृत सागर होनफ्रांदों गिबियाव दे आइमोन आफामोन। परम कल्याण गीतानि 166 पृष्ठायावसो निमाहा हो। बिनिखायनो बे पितृ ऋण, ऋषि ऋण, देव ऋणखौ माबोरैहाय जोङो फोजोबनो हामारो, बिनि सोमोन्दैयै परमहंसआ लिरनानै दोनखालांनाय बादियैसो जोङो खामानिखौ मावफुंनो नांगौ। नङाब्ला जोंनि बै गावजों गाव माखासे सानब्रेनाय सामाजिक बायदि बायदि नेमखान्थिजों जों बे ऋषि ऋण, देव ऋण, पितृ ऋण, बे ऋणखौ जोङो फोजोबनो हाया एबा फोजोबनानै लानो जोंहा जेबो क्षमता गैया आइमोन आफामोन। बेनिखायनो दा नैबेवहाय लिरदों, शास्त्रे आसे मनुष्य मात्रै पितृ ऋण, ऋषि ऋण, देव ऋण, ओइ तीन ऋणै ऋणी। शास्त्रआव बुंदों
एबा शास्त्रआव बुंनाय दं मानसि मानियानो पितृ ऋण, ऋषि ऋण, देव ऋण बे मोनथाम ऋणानो ऋण सुबुं माहारिनि गेजेराव बे ऋणखौनो ऋण होननानै जेब्लायबो बयनिबो समाजानो बेखौ बुङो आरो। सयता सयतेर बिसारान्ते सयतपूर्ण परब्रह्मे निष्ठा नमस्कार प्रणाम उपासना देव ज्योति मूर्ति सन्मुखे श्रद्धा প্রীতির সহিত নিত্য অগ্নিতে হোম করিলে ও করাইলে দেবঋণ পরিশোধে সকলে সদা আনন্দরূপ নির্ভয় মুক্ত জ্ঞানস্বরূপ থাকিবে। 1 নম্বর दै आइमोन आफामोन बेवहाय गिबि मा बुंबाय नै सैथो असैथोनि बिसारनि गेजेरजों सैत्य पुर्ण परब्रह्मआव जेब्लायबो निष्ठा गावखौ गथायसोमनाय खुलुमनाय आरो उपासना मोदाय ज्योति मुर्ति देव माने मोदाय नालाय बे ज्योतिखौनो मोदायबो बुङो आरो बेनिखायनो देव ज्योति मुर्तिनि खाथियाव मान होनानै अननायजों लोगोसे सामफ्रामबो नित्य आहुति होनाय जयग होयोब्ला आरो खालामहोयोब्ला देवऋणनि परिशोधआ जायखौ जों देवऋण होनदों बिनि जिथु ऋण दंमोन बेखौ फोजोबनाया बयनिबो होनदों सकले बयबो जेब्लायबो आंगो गोजोनै गिनाय गैयाजासे मुक्त गियान महरै थागोन होनदों। नैबे गिबियाव बुंबोनाय माखासे खामानिखौ मावफुंबानो आरो देवऋणआ जोबो होनदों आरो परिशोध जायो सुख' जायो। बेवहाय गिबियावनो बुंखाबाय डाबल बुंला गियान स्वरूप थाखिबे होनदों आरो गियान महरै होमबानो जों थाबाय थानो हागोन बै आगोलाव बुंबोनाय माखासे नेमफोरखौ जों मानिब्लानो आरो व्यवहारिक व पारमार्थिक विद्यालाभ स्त्री पुरुष के विद्यादान पुरुषार्थ के विपासार्थ के अभ्यागत के यथाशक्ति श्रद्धापूर्ण सेवाय ऋषि ऋण परिशोधे बिमल आनन्द होनदों। दहायना देवऋण थांबायना दानिया ऋषि ऋणनि आरो व्यवहारिक आरो पारमार्थिक बिनिफ्राय विद्या लाभ हिन्जाव हौवा बयखौबो समान बिद्या होनाय फोरोंनाय उखैनायफोरनो जानाय होनाय गांनायनो दै होनाय नोंनाव सोरबा आलासि फैदोंब्ला जा हायो एकदम मान होनानै आबुङै गोसो मोदोमै खुलुमनाय बेनो जाहैबाय ऋषि ऋणखौ फोजोबनाय होनदों परिशोध सुख'नाय बेनो एखेबारे बुरजा बिमल एकदम ओरैबायदि गोजोननायनो आरो गोजोननाय बे जाहैबाय ऋषि ऋण। खोनासं आइमोन आफामोन दानिसो बुंबोनाय हाबाफोरखौ जोङो मावोब्ला बे बिद्या लाभ स्त्री पुरुषके बिद्या दान उखैनायनो ओंखाम गांनायनो दै आलासि सोरबा फैदोंबा जा हायो मान होनायनि गेजेरजों बेखौ सेवा खालामनाय बेनो जाहैबाय ऋषि ऋणनि परिशोध बिमल माने गुवार माने गोजोन बे खामानिया आरो होमबाना आनन्द होनदों आरो गोजोननाय। पिता मातार सेवा करिया सत्य बलिया सत्य कार्य करिया सत्य धर्मे निष्ठा राखिया सकलके पितृ ऋण सुटिते হয়। पितृ ऋण मोनथाममोन नालाय देव ऋण ऋषि ऋण थांबाय दानिया
बिफानि ऋण होनदों आरो। पिता माता बिमा बिफाखौ खुलुमनानै सैथो बुंनानै सैथो खामानि मावनानै सैथो धर्मआव जेब्लायबो गावखौ गथाय सोमनाय खालामनानै खामानि मावनाय, बेनो बयनिबो बिफानि ऋणखौ सुख'नाय जायो, बे खोथाखौ होनदों आरो। बेनिखायनो बेवहाय बे मोनथाम ऋण, देव ऋण, ऋषि ऋण, पितृ ऋण, बेखौ नोंसोर आइ आरो आफामोनहा मोजाङै बुजिनानै लादो। मानो होनबा बेवहाय सोरबा सोरबा बुंदों, माखासे प्रसारकफ्रा बे मोनथाम ऋणआव बिमानि ऋणखौ सुख'नो रावहाबो खमथा गैया होनदों। नाथाय परमहंसआ बहाय बे मोनथाम ऋणआव गले गले बुंनाय जायो। मानो होनबा आरो रिपिट खालामनाय जादों आरो, जेनेबा गले गले बुंनो मोना, होमब्लाबो बुंबावनो गोनां जाहैदों आरो। मानो होनबा बे मोनथाम ऋणआव जेरैहाय देव ऋण, ऋषि ऋण, पितृ ऋण, बेवहाय सोरबा बिमानि आरो आलादायै ऋणखौ सुख'नो हाया होननाय रावा नैबे परमहंस शिबनारायण स्वामिजि आफानाव लिरनाय गैया। आइमोन आफामोन, नोंसोरो मानो ओरैनो अनर्थक बिजाबाव गैयैखौ मानो बुंदेरफानो, मानो खिन्थाफानो लुगैबावोफालाय? आइमोन आफामोन, जोङो परमहंसआ जि होलांखाबाय दखान बिजाबनि गेजेराव नैबे परम कल्याण गितायाव ऋण त्रय मोनथाम दाहार, बे फोजोबनायखौ जेरैबादि लिरनानै गालांदों, जेरैबादिबा जों बे मोनथाम दाहारनिफ्राय जोंखौ उदां खालामनो हायो, बेखौ परमहंस आफाया बेवहाय लिरनानै गालांखानाय जाहैबाय आरो। बेवहाय आरो नोंसोरो बेलेग गावनि साननाय बादि बेफोरबादि माखासे बिमानि दाहारखौ रावबो फोजोबनो हाया होननाय रावखौ नोंसोरो बुंनो नांला। मानो होनबा जों परमहंस शिबनारायण स्वामिजि आफानिफ्राय जों गियानिसिन नङा, परमहंस शिबनारायण स्वामिजि आफानिफ्राय जोङो देरसिन नङा। जों जाहैबाय परमहंस शिबनारायण स्वामिजि आफानि सोलोंसासो, साफ्रामबो जोङो भक्तसो। बेनिखायनो बे आफाया जेरै बुंदों बेखौल' जोंनि माखासे भक्त आइ आरो बाबामोननि खाथियाव बेवहाय जेरै लिरदों बे मथे मावबानो जोङो बे मोनथाम ऋणखौ बारग'नो हायो, एबा हाथारो, एबा हाथारगोन आरो थि बुंनानै गालांखाबाय परमहंस शिबनारायण स्वामिजि आफाया आरो। समस्त त्रिगुणात्मक पिता मातार दुख मसन गियान बानेर धर्म, गासैबो मोनथाम गुननि जिउ बिमा बिफानि दुखुखौ फोजोबनानै होनायानो गियानिफोरनि धोरोम होनदों आइमोन आफामोन। मानो होनबा थांनानै थानाय समाव नोङो बिमा बिफाया माबादि दङ, माबादि थांनानै दङ, दुखुआव दं ना सुखुआव दं, ना बेमाराव दं ना माबा मोनसे असान्थियाव दङ, गाननाय जोमनाय मोनदोंना मोनाखै, जानाय लोंनायफ्रा माबादि जादों, माबा मोनसे जानो लुगैदोंमोन नामा, माबा मोनसे फिसानि सायाव आसा खालामदोंमोन नामा, नै बेफोरबादि माखासे जोङो बिमा बिफानि खाथियाव गासैखौबो दुखुफोरखौ फोजोबनायासो गियानि बेक्तिफोरनि धर्म होनखाथारबाय। मानो होनबा जोङो बिमा बिफाखौ मालाबाबो बबेबा फारसेथिं बबेबा मोनसेथिं दुखु होनो मोना, फंसे राव गाज्रि होननो मोना, जोङो माबा मोनसे जाथारै आखलफोरखौ जोङो बिमा बिफानि खाथियाव दिन्थिनो मोना एबा दिन्थिनो नाङा। एखेबारे बिमा बिफाखौ थैजासे सुखु गोजोनै
एखेबारे दैथायहरनो हानायासो गियानि व्यक्तिफोरनि धर्म होनदों आरो। मृत पितामातार श्राद्धे बा गयाधामे फिन्दुदिया ऋण मोचन हयना। थैनाय व्यक्तिनि नामाव श्राद्ध बा गयाधामाव फिन्द हैनाया ऋणखौ फोजोबनाय जाया होनदों। मानो होनबा गोदोनि दिनफ्राव एबा दाबो दंबावो बै हिन्दु समाजफ्राव गयाधामाव थांनानै बिमा बिफानि नामै फिन्द हैनाय बायदि बायदि दान हैनाय नेमखान्थि दङ आरो। होमब्लासो बिमा बिफानि ऋणा बारग'यो एबा सुख'जायो होननाय बेबादि नेमखान्थि दिनैसिमबो सोलिगासिनो दङ आरो। नाथाय जोंनि बे सैत्य धर्म फालिग्रा व्यक्तिफोरनि खाथियाव नाथाय नैबेफोरबादि नेमखान्थिफ्रा गयाधामाव थांलायनायफ्रा बेफोर जोंनि गेजेराव गैला आइमोन आफामोन। अब्लाबो गुबुनफोरनियाव दङ दाबो बिसिनाव बेबादि फोथायनाय माखासे हुदाफ्रा दासिमबो दंगासिनो दं आरो बिसोरो मावबायबो थायो आरो। मृत्युर उद्देश्य जे श्राद्धादि हयतेशिल गयाधामे फिन्द दिथिशिल ताहा ज्योतिस्वरूप क्षमा करिया दिलेन। नों जे फिन्द दान हैबाय थादोंमोन आरो बे थैनाय व्यक्तिनि मुङाव जे नोङो श्राद्ध होबाय थादोंमोन, श्राद्धादि हयतेशिल, मोजां खोनासंनानै लादो आइमोन आफामोन। मानो होनबा बे थैनायनि थांनायनि श्राद्धनि दाननि सोमोन्दै बुंबोनाया माने दफे मोनथाम जाबाय, नै एबारजों मोनब्रै आरो। बेनिखायनो परमहंसआ जि बिजाबाव बे थैनायनि श्राद्धनि फिन्द दाननि बेफोरबादि दहानि बेफोरबादि लिरनायखौ दिनैजों खनथाम जाबाय। जेरैबायदि लिरलांदों बेखौ फरायथिनानै होबाय थानाय जादों, खिन्थानानै होबाय थानाय जादों आरो आइमोन आफामोन। नैबावबो रायखांदों श्राद्ध होनाय मा होनाय गयाधामाव फिन्द होनाय। बेखौ ज्योति स्वरूपआ निमाहा होबाय होनदों। दिनैनिफ्राय होनो नांला होनहैबाय परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया श्राद्धफोरखौबो। श्राद्ध होनायाबो दायसो जाबावदों परमहंसनि मथे। नै ज्योति स्वरूपआ क्षमा होबाय होनाखै होनबा मानो बार बार जोंलाय मिथिनानै मिथियै बादि फरायनानैनो फरायै बादि मानोलाय जोंलाय बेफोरबायदि खामानिफोरखौ मानो गावनि साननाय बादि जों मानोथो मावबावनांगौ जाखो? मावाबानो जाबाय आरो। परमहंसआ जेरै थिनदों बेखौल' मावनो नाजादो एबा मावफुंदो आइमोन आफामोन। बे श्राद्ध होनाय दाहा गारनायनिफ्राय जोङो गोजानाव थादो। नङाबा जोंनि मावनायफ्रा ओरैनो मावगारनायल' जागोन। बै बिमा बिफानि जिथु दुखु फोजोबनाय होनदों बियो जोबनाय नङा आरो। এই সমস্ত কাহাকেও আর করিতে হইবে না। नै बे गासैखौबो जि नेमखान्थि जों बानायनानै लानानै मावबोदोंमोन बेखौ आरो मावनो नांला होनखाथारबाय। करिते हइबे ना, मावनो नांला होनखाथारबाय। बे गासैखौबो रावखौबो मावनो होनो नांला होनखाथारबाय, काहाकेव होनखाथारबाय। होमबा नायसाय दा बेखौनोथ' जों फरायनानै खिन्थागासिनो दं। आंबोथ' जोंनाबोथ' मावला। ओंखायनो दस्राफ्राबो जाहाथे बेबादि मावनायनिफ्राय जोङो जानगाराव थायो, एसे बिसार खालामनानै नायनानै जोङो खामानिफोरखौ मावफुंलायनो नाजादो आरो। नङाबा जोंनि गेजेराव बे बेले बेजेया माब्लाबाबो जोबनाय नङा दै आइमोन आफामोन। मानो होनबा जों जाहैबाय संस्कार। जन्मनिफ्रायनो बे हाबाफोरखौ जों नुबोबाय थाबाय। आंबोथ' नुबोदों जोनोमनिफ्रायनो। नुबोनानै बिमा बिफाजों समाजजों बे दाहा गारनाय, श्राद्ध गारनाय, श्राद्ध होनाय, बहाबा बिदिनो गयाधामाव फिन्द हैनाय बेफोरखौ जोङो नुबोदोंमोन आरो।
नाथाय दिनै जोङो बेक्तिगत परमहंसनि सयखान बिजाबखौ आखाइयाव मोननानै जों फरायनानै नायबाय, नायनानै मोनबाय जे अमृत सागर बिजाबावनो मोनब्रै आयदानि दङ आरो बिनिफ्राय नैबे परम कल्याण गितायावबो नैबे मोनसे आयदा आरो दंबावो पुर्न साधनायाव दंहैबावो आरो बेखौ उननि माबायाव होनाय जासिगोन आरो बेखौबो होबावगोन पुर्न साधनानिफ्रायबो आरो আপনাদের পিতৃ পুরুষের মুক্তিপद হইল नोंसिनि बिमा बिफा पुरुषा मुक्तिनि लामायाव जाबाय होनदों मुक्तिपद मुक्ति जाबाय होनदों आरो मानोबा जग्गल' होनो खिथाखादों थैनायखौ गारखांनानै फैनानै न'आव मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै जग्ग आहुतिल' होनो खिथादों आरो होमब्लानो बे पितृ पुरुषा मुक्ति जाबाय ओरै होननानै बुंथिदों आरो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो होमबा बे परमहंसना नंखाय जाखो ना जोंनि बै बानायनानै मावनायासो नंगौ जाखो परमहंसनिखौसो नंखाय खालामनानै जों गावजों गाव बानायनानै लानाय नेमखान्थिखौसो नंगौ बानायब्लालाय बोरै जानो परमहंसआ बार बार बुंबाय दिनैसिमबो बे खनथाम खनब्रै आयदायाव मानो होनबा श्राद्ध होनो नांला दाहा गारनो नांला बेफोरखौ बार बार बुंबोबाय थादों आरो दाबोथ' बुंबाय नै बेखौ जथि सुरुबा खमा होबाय होनखाबाय बै आगोलावबो दं बिदिनो खमा होबाय होननानै खमा होखांनायनि उनावबो जुदि नोङो आरो सानब्रेनानै मावबावोब्ला बे हाबाखौ होमबालाय बहाथो जोङो सैत्य धर्मनि लामाजों आगान सुरनाय जाखो संस्कारावनो थाबाय बै जे परमहंसआ बुंदों बै अमृत सागराव माने संस्कारि सैत्यलाभेर प्रतिबन्धक होनदों नै बे प्रतिबन्धकआवसो जोङो दंगासिनो दङ प्रतिबन्धकनिफ्रायनो जोङो दासिमबो उदां जानोनो हायाखै मानो होनबा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जेरैबायदि नेमखान्थि होनानै गालांदों थैनायनि बेलायाव बेखौ जोङो दिनैसिमबो गावजों गाव परस्पर बिसार खालामनानै नायनानै बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानो सानाखै जाम्बा जाम्था मानसिफोरखौ मावहोबाय थाबावनायसो जादों आरो मिथिनानै मिथियै बादि मानो होनबा जोंना दा जोंनि गेजेराव मा होनो सोरबा सोरबा परमहंसनि बादि जुदि जोङो थांथारनांगौब्ला जोङो भक्तखौनो मोननाय नङा नै ओरैबावसो सोरबा सोरबा जाम्बानि राव नङा होमबा बे अगियाननि राव नङा होमबा बे मुर्खफोरनिसो राव बियो बेथ' गियानिफोरनि राव नङाना परमहंसनिफ्राय रावबो गियानिसिन गैया परमहंसआ जाबाय डाइरेक्ट गावनो जतिस्वरूप सान्नारायणनिफ्राय फैखानाय बेक्ति बेनिखायनो मुलुगाव माबायदि मानसि समाजा सुबुं समाजा मा मावोब्ला माब्रै मावब्ला बबेबादि नेमखान्थिजों सोलिब्ला मुलुगाव बयनिबो सारिमुथिनि मोजां जायो गावजों गाव मानसि हिसाबै सुबुं हिसाबै सिनायलायनानै जोङो आलो गोजोनै अनलायनानै थांनानै थानो हायो नैबेबादि नेमखौ परमहंसआ गालांखानाय आइमोन आफामोन बिनिखायनो जोंहा बहाय बे श्राद्ध होनाय दाहा गारनाय बायदि बायदि नेमखान्थिखौ जाथारैखौ एंगार होब्ला जे सोरबा भक्तआ जोंखौ एंगारगोन बे नङा बेबायदि गोरोन्थि दासान रावबो एंगारा जों बे प्रसारकफ्रा पुरहितफ्रा जेनेबा मोनफा मोनफा संगठननि दैदेनगिरिफ्रा बै प्रसारकफोरखौ लाफानानै बिजाबजों सोमोन्दो लानानै बिजाबाव मा मा लिरनानै गालांमारदों जोंनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बेफोरखौ रेबें रेबें गावजों गाव फरायथिलायनानै नंमारगौ नंमारा बेखौ बिजिरलायनायनि गेजेरजों बेखौ एंगारनो नांसिगौ जाम्बा जाम्बियाथ' आरो नों आं गिदिर गोलावखौनो होनबाय मानोबा प्रसारकफ्रानोथ' गिदिर जायफ्रा बे आफादफोरखौ दैदेनदों बिसोरनोथ' गिदिर ना गाहाय बिसिनि खोथाखौ
रावबो मानियालासिनो थाया, मानिगोन। निस्सय जों जुदि बिजाबखौ लानानै रग' रग' आसि थुयै थुयै नै ओरैसो आइमोन, आफामोन, बाबामोन, बाबुमोन, नानिमोन, जोंनि गुरुआनो जाहैबाय परमहंस शिबनारायण स्वामीजी आफा। ओंखायनो बे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जेरैबायदि जोंनो नेमखान्थिफोरखौ होलांबाय, बे नेमखान्थिजों थाङाब्ला जोंनि मावनाया माब्लाबाबो जाफुङा होननानै बिसोरखौ मोजां गुरै रावजों बुङोब्ला बिसोरो मानियालासिनो थाया आरो निस्सय मानिगोन आरो। जन्म मृत्युर पर केवल যথাশক্তি অগ্নিতে আহুতি ও কুতার্থ অভ্যাগতকে আদরে আহার দিলেই পিতৃপুরুষের সমস্ত ফল লাভ হইবে। जोनोम थैनायनि उनाव, जोनोमनि उनावबो थैनायनि उनावबो खालि जा हायो अराव आहुति होनो थिनदों जोंखौ आइमोन आफा। बिनिफ्राय उखैनाय नोंनि न'खराव सासे सानै आलासि फैदोंब्ला मोजां आदरै बिसोरनो जाहोनायानो पितृ पुरुषनि गासैबो फिथाइखौ मोनो होनदों आरो। बेबादि खालामब्लानो आरो नों आदरै सनमान होनानै जा सासे फैदों, जेनेबा जोनोम जानाय, जोनोमावबो जग्य होयो नालाय बेखौबो होखालांबाय नै, बिनिफ्राय थैनाय बेखौबो होलांबाय, जोनोम जाखांनानै नों जग्य होबाय, अराव आहुति होबाय, सासे सानै मानसिथ' लिङो नालाय बिसोरखौ जाहोदो आदरै मान होनानै। बेनोथ' एकदम पितृ पुरुषनि गासैबो फिथाइया बेयावनो मोनो होनदों आरो बेखौ बुंदों आरो। সকলে आनन्दरुप थाखिबे। नों इसे मोजां लेंनानै जग्य होबाय, नोङो मान लाबाय, खुलुमबाय, बहाय नोङो सोरबा सोरबा साहा पानि होबाय, ओंखाम दै जाहोबाय, जोबनायाव नोङो बिदाय होहरबाय खुलुमनानै, आनन्द नङा होमबा? गोजोन होनदों बेनो। बिदिनो था, गोजोनग्लाय गोजोनै था होनदों। आसयते भुत हयबे ना, दिनैनिफ्राय भुत जाला होनदों। मानोबा भुतनिबो सन्देह दं नालाय मानसिफ्रा दाबो, बेबायदि श्राद्ध होआबा भुत जागोन, जेनेबा गया धामाव फिन्द दान हैयाबा भुत जागोन, नै बेफोरबायदि आरो। जोंनि बियो कल्पनासो आइमोन आफामोन। परमहंसआ जेरै थिनदों बेबादि नेमखान्थिजों जों सोलियोब्ला रावबो भुत जाला। जिबेरै नाम भुत, जिबनि नामानो भुत होनदों, नैबे देहाखौनो भुत होनो। আপনারা ভূত ভাবনা করিয়া পরব্রহ্মকে মানিতেছেন, পূজা করিতেছেন, এজন্যে পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপ আপনাদিগের নিকটে ভূতরূপে পূজা লইতেছেন। ओरै होनलांबाय। नोंसोरो भुत साननानै परब्रह्मखौ खुलुमदों, मानिदों, फुजाबो होदों, बिनिखायनो परब्रह्म ज्योतिस्वरूप बा नोंसिनि खाथियाव भुत महरै फुजाखौ लाफैदों। जोंनि सैत्य धर्म फालिग्रा व्यक्तिफ्राथ' फुरा बयबो मिथिखासिगौ मुलुगाव भुत होननाय मालाबाबो गैफेरा होननानै। जोङो ज्योति स्वरूपखौनो सानफ्रामबो खुलुमो, अराव आहुति होयो, होमब्ला बहाय भुत साननांगौ, मोदाय साननांगौ जेबो गैला होनदों आरो। बिनिखायनो नों जुदि साननानै खुलुमबावोब्ला बै ज्योति स्वरूप साननारायणआ नोंनि खाथियाव भुत महरै फुजाखौ लाफैमारो होनदों आरो। बेबो सैत्य। मानो होनबा बेनो गासिबो जोब। नों मोदाय सानदों बेबो बेनो, भुत सानदों बेबो बेनो, हाराय बांखो सानदों नों बेनो ज्योति स्वरूपानो। ओंखायनो जों बेखौ मोजाङै मिथिनानै लानो नांसिगौ। भुतआ सोर, हाराय बांखोआ सोर, नै बेफोरबादि आरो। मोदाया सोर, जे आपन देव ईश्वर
मातृ पितृके नासिने सेजर पुसुतैल' जाय गावनि मोदाय इसोर बिमा बिफाखौ सिनाया बियो जर' होनदों गोमबा जेबो मिथि रोङा आरो पुसुतैल' पुसुजों समान जेरै जुनादा जेबो मिथिया बेबादि जुनादजों समान बेखौ बुंलांदों आरो आसयते पितृ ও ব্রাহ্মণ স্থানীয় চেতন কুথাট্ট অভ্যাগত জীবকে ভজন দিবেন আর অগ্নিতে आहुति दिबेन दिनैनिफ्राय होनदों बिफा ब्राह्मण जायगानि जायखौ होनदों गोथां उखैनाय आलासिफोर जिबिफोरनो जानो हो आरो अराव आहुति हो गले गले बुंलांबाय नै अराव आहुति होनो नोंनि बै नों मा सानदों बे खामानिनि थाखाय आरो गुबुन गुबुन साननायनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो परमहंसआ बार बार खावलायलांदों आपनार पितृगण मृत्युर पर इहाल फल प्राप्त हइबेन नोंसिनि बिफाफ्रा थैनायनि उनाव बे फिथाइखौ मोननो हागोन अराव आहुति होब्लासो बै जोंनि बिमा बिफाया नोंनि होनाय फिथाइखौ मोनजागोन होनदों आरो जुदिहे नोङो गुबुन माबा माबि नेमखान्थि बानायथिं बानायथां जुदिहे नों बिफाखौ एखेबारे सत्कार खालामनो सानदोंब्ला बैबादिजों बे बिमा बिफाया मोनजाया मानो होनबा बे हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बे स्निथा जिरादजों दाजाखानाय नालाय जोंनि देहाया ओंखायनो बे अरा जाहैबाय इसोरनि खुगा नालाय जोंनि बे देहाया थैनानै थांखांनायनि उनाव हाजों हाया गोरोबबाय दैया दैजों गोरोबबाय अरा अरजों गोरोबबाय बारा बारजों गोरोबबाय अख्राङा अख्रांजों गोरोबबाय अखाफोरा अखाफोरजों गोरोबबाय गोसोआ बिनिफ्राय सान नारायण चेतन बियो सानजों गोरोबहैबाय बिनिखायनो बे सातथानि गेजेराव अरा खुगा होनदोंमोन नालाय ओंखायनो थैखांनानै थांनायनि उनावबो बे नोंजों थानाय आंजों थानाय अरा खुगा महरैनो दङ बिनिखायनो जाय बिमा बिफाखौ उद्धार खालामनो सानदोंब्ला मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै बे अराव एबा अर खुगायाव मिलौहाब मोदोमफ्रु जिराद नों आहुति होब्लासो नोंनि बिमा बिफाया मोनजागोन एबा बे फिथाइखौ मोननो हागोन होनदों नङाबा गुबुन बावला बावलि बहाबा बिदिनो दान हैलाबायनायजों नों बे बिफानि रिन एबा बिनि माखासे सत मुक्ति मोननांगौमोन बेखौ मावफुंनानै हरनाय जानाय नङा आरो उल्थासो जागोन आरो गुबुन आयदाजों मावोब्ला घरे राशिकृत शस्यर बिस राखेले सुतु मुखेर खथाय বা মনের সংকল্পে ক্ষেত্রে শস্য ফলে না যেখানে বিষ সেইখানে পুরিয়া মাটি হয় बेवहाय बुंबाय न'खराव नोंनि जुदि जोलै माबा मोनसे नों फोनो गोनां दङब्ला बै जोलै बिस होनदों बेखौ जुदि नोङो जोलै महरै लाखिब्लाय बेखौ खुगाजोंल' होनदों मुखेर खथाय बा गोसोनि साननायजोंल' संकल्प कल्पना खालामनानै नों जुदि बेखौ खुगाजोंल' बुंनानै थायोब्ला बे बेगरा माब्लाबाबो फिथाइ थाया होनदों आरो फलेना एबा रज'आ जेखानेर बिस সেইখানেই फरिया माटी হয় जि जायगायाव नोङो बेगर दोनदोंमोन बे जायगायावनो जेराव दोनदों नों जुदि बेखौ बाहायनो रोङाखैब्ला बे बेवनो हा जासिगोन होनदों आरो फोआखैब्ला होनदों आरो सास्तिया बिस रफिले थबे सयस जन्मे सास खालामनानै हाखौ एवनानै जुदिहे नोङो बेगरखौ गायोब्ला होमब्ला बे जोलैया बेगरा रज'गोन होनदों आरो
बेखौ बुंदों आरो बहाय गोनांथार खोथा हाबनानै दङ आरो बेखिनियाव आरो जेनेबा जोंहा दहाय बै गिबियाव बुंबोनायफोरखौ एसे बिजिरनो गोनां थायो आरो जेरैहाय जोङो बस होबाय दाहा गारबाय बेराफारसेथिं बहाबा बहाबा पिण्डदान हैलाबायबाय नैबेफोरखौ बेवहाय सोसनना होनाय बायदि जादों आरो मानो होनबा बेवहाय जेबो फिथाइ गैया होनदों आरो बेबादि आरो पितृगণের নামে কৌটিমন পিণ্ড দিলেও তাহা ফুরিয়া ফুরিয়া মাটি হইবে नै नङा होमबा बिफानि नामै नोङो खौथि खौथि मन मा मा लांनानै नोङो बावहैखो पिण्ड हैखो थाखा फैसा हैखो बेखौ बुंदों आरो बियो खौथि खौथि मन नों होनानै गारबोदोंबा बियो लासै लासै गोग्लै गोग्लै बे हा जाजोबगोन पितृगण तिलमात्रौ फायबेन ना बिमा बिफाया बेखौ सिबिं गरसेनिबो मोनजानाय नङा होनदों आरो मोननाय नङा बेबायदि आरो सिबिं गरसेनिबो मोननाय नङा ओरैनो मावगारनायल' जागोन आरो अग्नि ब्रह्म ও ঐভাগত প্রত্যক্ষ চেতন ক্ষেত্রে নানা প্রকারের মিষ্টান্ন সুগন্ধ আহুতি দিলে সফল ফল প্রাপ্ত হইবেন ইহা সত্য জানিবেন बेवहाय नै एसे मोजां बुंलांखो आरो अत ब्रह्म आरो जेनेबा बे जयग होनाय समाव नुजानाय आलासि सैखात बिसोरो गोथां आं थांदों आंबोथ' गोथां नोंसोरबो थांदों नोंसोरबो गोथां आरो बयबो नै बेबादि खेत्रे होनदों बै फोथाराव बायदि बायदि रोखोमनि गोदै मोदोमफ्रु आहुति होयोब्ला जाफुङो ओमफ्राय फिथाइखौ मोननो हायो होनदों फल प्राप्त हइबेन इहा सत्य जानिबेन बै जे बेगरनि खोथा बुंदों जोलैनि खोथा बुंदों बेखौ नोङो माखासे जयग होनो फैनाय समाव बिसोरनो जाहोबाय आर मोदोमफ्रु मिलौहाब जिराद लानानै अराव आहुति होबाय बे जाहैबाय फल प्राप्त फिथाइखौ मोनबाय होनदों आरो सफल एकदम गोख्रोङैनो आरो खामानिया जाफुंबाय आरो बेबादि आरो नैबे अग्नि आहुति फोथाराव होननाय जादों खेत्रे गोथां फोथाराव बायदि बायदि रोखोमनि गोदै मोदोमफ्रु आहुति होनाय खोथाखौ बहाय उल्लेख खालामबाय आरो बेबायदि आरो आध्यात्मिकनि खोथा दं बहाय ओरैनो सिद्दा सिद्दि हमब्ला बेखौ मोजाङै बुजिजोबनोबो हायाबो जानो हागौ आरो ओंखायनो एसे नोंसोर आइ आफामोनहाबो जिहेतु बाय रग' रग' फरायथिनानै होनाय जाखाबाय जायफ्रा बांला रोंगौ बिसोरो मोजाङै एसे बिजिरदेरनानै लादो प्रत्यक्ष বিচার করিয়া দেখো পিণ্ড দিলে যদি পিতৃলোকের তৃপ্তি হইতো তাহা হইলে বাতির রন্ধনের অন্ন পিণ্ড দিলে বিদেশগত পিতার पेट भरित होनदों सैखाद जुदि बिसार खालामनानै नायदो सैखादै पिण्ड होनानै जुदि बिमा बिफाया गोजोनो होमब्ला नोंनि न'आव नोङो संबाय बिमा बिफानि नामै बे जानायखौ पिण्ड होदो होनदों नोङो बे बिमा बिफाया बहाबा बिदेशआव दंहैयो नोङो न'आव संनानै बिमा बिफानि नामै दे पिण्ड हो बै बिमा बिफा बिदेशआव थांनायनि उदैया बुंहैगोन नामा परमहंसआ बेखौ सोंदों आरो मानो होनबा बै थैनानै थांखांबाय बेनो आरो बायदि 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 पिण्ड होलाबायबाय होमबा बे मोनजाहैबावगोन नामा होननाय जादों आरो बिनिफ्राय नों थांनानै थाखानानै दंगासिनो दं आं दिनै नैबे जेनेबा आसामनिफ्राय दिल्लीयाव थांबाय आंनि फिसाफ्रा बिहामजोफ्रा आंनि हिनजावफ्रा आंनि नामै संबाय खावबाय मोनखांनानै आंनि नामै पिण्ड होनानै दोनबाय बहाबा आंनि फिसाया बा आंनि बिहावा आंनि बिमा बिफाया उदै बुंहैथोंसै ओरै होननानै नाथाय बेथ' बुंहैया नै बे थैनायनि खेथ्रआवबो बेखौ बुंदों आरो मानो होनबा थैनानै थांखांबाय बे बावनायखौथ' बै मोनजाला दानिसो आं गोजौआव बुंबोनाय बायदि
हा दै अर बार अख्रां अखाफोरजों दाजानाय नालाय बै अरा इसोरनि खुगाखा आरो बे थैनायनिबो बे खुगाखा। बिनिखायनो बे अराव आहुथि होब्लासो बै थैनाय बेक्तिया मोनजायो। बेखौ जोङो मोजां मथे मिथिनानै लानाया साफ्रोमबो प्रसारक आरो प्रसारिका बेक्तिफोरनि मिथिनो गोनां एबा मावनो गोनां एबा समाजारि आइ आरो बाबा भक्तफोरनो खिन्थानानै होनाया जोंनि थाखाय एखेबारे गोनांथार जानानै फैदों बे रावा आरो। তোমাদের বিশ্বাস মতে আর একটি বিচার করো। नोंसिनि फोथायनाय बादियैनो आरोबाव मोनसेबाव नोंसोरो बिजिरनानै नायदो होनदों। आदि হইতে এ পর্যন্ত কতই বংশে জন্ম লয়াছে, কতই পিতা মাতা পুত্র কন্যা হইয়াছে, তাহার অন্ত নাই। बिसार खालामनानै नायदो होनदों। गोदो गोदायनिफ्राय होनदों दिनैसिम बेसेबां जे बंस'आव नोंबो आंबो दा खोनासंगासिनो दं, नोंसोर बाबामोना हयथ' बे खोनासंग्राफ्राबो आगोलाव गोबांबार थैबोबाय होनदों आरो जोनोम जाफैफिनबाय थाबाय। बेखौ परमहंसआ बुंदों। गथै पिता माता पुत्र कन्या हयासै। बेसेबां बिमा बिफा फिसा बिफा जालाय फिसाला फिसाजो जालाय बेसेबां बुजिबोखो होनदों जोंखौ। जोंथ' दा गम गैयाना, जोंहा दिनै खनसेल' नंदों, बेबायदि बहुद बार गोबांबार जाबोबाय होनदों। परमहंसआ बेखौ बुंदों। बिनिखायनो बेफोरखौ मिथिनोब्ला जोंहा आयथात्तिक गियान नांगौ आइमोन आफामोन। आयथात्तिक गियान गैयाबा बेखौ दिनै आं फरायदों होननानै परमहंसआ लिरनानै गालांखानाय होननानै नों फरायब्ला बेखौ बुजिनो हानाया गोब्राब। ताहार अन्त नाय। बै जे नों जोनोम जाबोदों बिनि सिमा गैया, जोबथा गैया होनदों। সেই সমস্ত পুত্র কন্যা তোমার নামে পিণ্ড দিতেছে, এই পিণ্ডের জোরে কিন্তু তোমার पेट भरितेছে না। मा बुंबाय बेवहाय? बै गासिबो फिसा हिन्जाव फिसा हौवाया नोंनि नामै पिण्ड होदों। बे पिण्डनि एकदम जरदार नाजानायाव नाथाय नोंनि उदैया बुङाखै होनदों। थैनानै थांखांबाय बेनो होननानै बहा उदै बुंबावनो, बेबायदि आरो दहायथ' बुंखाबाय नै थांनानै थानायावबो आं जुदि बहाबा दिल्लीयाव दंहैयोबा नैबे जायगायाव संनानै पिण्ड होयोबा बिनि उदैया बुंहैयो नामा ओरै होननानै दहायबो बुंखाबाय। उल्थां फाल्थां खिन्थाजोबलांखादों आरो परमहंस शिबनारायण স্বামীজি आफाया आरो। আপনাদের বিশ্বাস মতো বুঝিয়া দেখুন। नोंसोरनि फोथायनाय बादियै बुजिनानै नायदो होनदों। আপনারা তো কত কষ্ট পাইতেছেন, কিন্তু পিতৃগণ কি পিণ্ড পাইবার জন্য বসিয়া আছেন? कमला सिं बाथ्रा बियो। नोंसोरनि फोथायनाय बादियै बुजिनानै नायदो। नोंसोर जे आजां गाजां खस्थ' मोनगासिनो दङ। जोंनि बे जायगानिफ्राय बै गोजान जायगा दिल्लीफ्राव थांनानै पिण्ड हैनांगौफ्रा बेसे थाखा फैसा खरसा जायो नङा होमबा? बे खस्थ'खौ होनदों आरो। नोंसोर जे एथ' खस्थ' मोनगासिनो दं, नाथाय बिमा बिफाया नोंसिनिफ्राय माबा मोनसे पिण्ड माबा मोनसे लुगैनानै बियो जिरायनानै दङ होनदों। बेसे मोजां राव नङा होमबा? बेथ' नोंनि पिण्डखौ, नोंनि दाहाखौ, नोंनि श्राद्ध होगोनखौ बै थैनाय बिफा बिमा बिफाया जमनानै थायाखै। बे खोथाखौ बुंदों नै। बेखौ खि नेनानै थादों नोंनि श्राद्ध गारनायखौ, दाहा गारनायखौ? दासिमबो किसुमानफ्रा गैबावा होमबा? 1 मास 2 मास 3 मास 4 मास 6 मास
बेबादिजों दाहा गारनाय श्राद्ध होनाय। आरो सोरबाबा थाखा फैसा गैथारै मानसिफ्रा 1 बोसोर 2 बोसोरनि उनावबाबो बावलायलायनानै थागोन नों आंहा, जेब्ला बै न'खरा श्राद्धलै जोंहा होनो मोनाखै आफा थैनायनिखौ, बोसोरथाम जालांबाय, बोसोरनै जालांबाय, नङा होमबा? दाबो दंबावो किसुमान जोंनि समाजनि गेजेराव आरो बेबादिया। होमब्ला नैबे खोथाखौ सिगाङावनो बुंबावबाय, हनै नोंनि बे बस होगोनखौ नेगासिनो दङ नामा नोंनि नोम्फाया, ओरै होनदों आरो। नाथाय नों होगौमानियावनो बेहा बहाबा बहाबा जन्म जाहैखाबाय, बेखौ परमहंसआ होनदों आरो बेबायदि होनदों। তাহারা তো হিন্দু মুসলমান ইংরেজি দাদি নানা খুলে জন্ম লইতেছেন। थैनानै थांखांनानै बियो नायसाय माबायदि, बबेबा हिन्दुआव, बबेबा मुस्लिमाव, बबेबा इंराजियाव, थारमाने बै इंग्रेजफोर होनदों आरो, बायदि बायदि कुलाव जोनोम जाहैबाय। আপনারা নাসিনিয়া হয়তো নিজ নিজ পিতৃপুরুষের निन्दा करितेছেন। माबादि बुंदों नायसाय, नोंसोरो सिनायालासेनो हयथ' गावनि बिमा बिफाखौनो निन्दा खालामनायसो जादों। दालाय सोरबा मुस्लिमखौ मुगैनाय, नङा होमबा? सोरबा गार' मेर'खौ मुगैनाय, बेफोरबायदि आरो। हयथ' नोंनि नोम्फायानो मुस्लिमावबो उजिहैनानै दङ। नायसाय परमहंसआ मा बुंदों। नंगौ, जोंथ' दा बर'आव उजिनानै थैखांनानै नों बर'आव उजिहैफिनगोन बे नङाथ'। सोरबा मुस्लिमावबो उजिनो हागौ, सोरबा इंग्रेजावबो उजिनो हागौ, सोरबा हिन्दुआवबो उजिफिननो हागौ। नैबेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो। बेनिखायनो सोरखौबा निन्दा खालामदोंबा हयथ' नोंनि बिफाखौनो खालामफ्रांनायबो जादों होननानै बुंदों निन्दाखौ। मूल কথা সকলেরই পিতৃ এক, परमात्मा ज्योतिस्वरूप, समस्त ताहारै रूप बा प्रकाश। गुदि खोथायानो जाहैबाय बयनिबो बिफाया एक, परमात्मा ज्योतिस्वरूप, गासैबो बिनिनो रुप बा बिनिफ्रायनो नुजानाय होनदों, ज्योतिस्वरूपनिफ्राय। জ্ঞানী সুপাত্র পুত্র কন্যা সকলকে আপন আত্মা জানিয়া সম দৃষ্টিতে সকলের পিতৃগণকে পালন করেন, মুক্তি देन। बेवहाय बुंबाय गियानि, मोजां फिसा हिन्जाव, मोजां फिसा हौवा, बयबो गावनि जिउ मिथिनानै समान नोजोरजों बयनिबो बिमा बिफाखौ पालन खालाम होनदों। मुक्ति देन, मुक्ति हो। बै खामानिखौ मावबानो बयखौबो मुक्ति हरनाय जायो आरो, जग्य आहुति होब्ला आरो। जेरैहाय बै माबाखौ नोंसोरो एसे बिसार खालामनानै नायदो आरो, महाभारतनि जिथु बै जे माबाया जुद्धआ 100 कौरबनि जुद्ध, बेवहाय महालया खालि पार्बन श्राद्ध होलायनाया खनसेयैनो ओइदिनखालि हाजार हाजार मानसि थैनायखाय सानसे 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 बिसोरनो श्राद्ध होबाय थानांगौबा हाजार दिन, दिना 365 दिनल', होमबा बेसे बेसे दिन होनो गोनां जायो, बेखौ सिन्था खालामनानै बै सल'आव खनसेयैनो महालया खालि बिसोरनि मुङै श्राद्ध होनाय जादों होननाय आरो। होमबा ओइदिनखालिनो जग्य होबाय नालाय बै हाजार हाजार बेक्तिया थैलांदोंमोन, बिसोरो मोनजाहैजोब्बाय। ओंखायनो नैबे खोथायावबो बेखौ पालन खालामनाय खालाम, मुक्ति हो होनदों बैसिनिबो माखासे थैनाय थांनाय बेक्तिनि थाखाय। बेबो खामानि जाफाहैयो आरो, बेबायदि आरो। आसयते मृत्येर उद्देश्य समस्त श्राद्धादि निष्फल हया जायबे। कुलि कुलि बुंदों आरो, श्राद्धखौ होनो नाङा होननाय राव आरो।
दिनैनिफ्राय थैनायनि उद्देश्ययै गासैबो श्राद्ध बायदि बायदिया निष्फल जाबाय, खामानि गैला होनदों, जोबजोब्बाय होनदों। होमबा आरो बेखौनो बार बार बुंसेयावबो जोंनि मानसिफ्रा भक्तफ्रा दासिमबो गारनोनो हाबावा आरो ओरैबायदि माने खोमा गैयै बादि आरो बेबादि आरो ओंखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि सैत्य धर्म फालिग्रा मानिग्रा खुलुमग्रा व्यक्तिफोरनिसिम गुरैयै खर' गंग्लायै दिनैजों सेथि नैथि थामथि ब्रैथि खेब जाबाय थैनाय थांनायनि सोमोन्दैयै मा मा पर्यायाव मा मा बिथिङाव बबे बबे बिजाबाव बेफोरबादि दाहानि श्रद्धानि सोमोन्दै मावनो होनाय होयैखौ खिन्थानाय बिजाबफोरखौ आं खिन्थाखानाय जाबाय। जाहाथे बेफोरखौ नोंसोरबो फरायनानै नायदो, जाहाथे परमहंस थिननायनि अनगायै आरोबाव जोङो गुबुन गुबुन नेमखान्थि लानानै जाहाथे जोङो बे हाबाफोरखौ मावा, जाहाथे जोंनि बे गोमालांनाय व्यक्तिफ्रा जाहाथे फोन मोनो इसोरनि खाथियाव जाहाथे बिसोरो जायगा मोनो। बै जायगा मोनगोन खामानिखौ जों मावालासिनो गुबुन गुबुन नेमखान्थिजों जों मावनानै हरब्ला हयथ' बे व्यक्तिया परब्रह्म ज्योति स्वरूप आफानि खाथियाव जायगा मोननाय नङा, फिनै आरो बियो बे मुलुगाव जोनोमसो जाफैफिनगोन आरो आइमोन आफामोन। बिनिखायनो जाहाथे बिनि एखेबारे सद्गतिनि थाखाय खामानिखौ मावनो गोनां जायोब्ला जोङो बै थैनानै गारखांनानै फैनानै अरमा खुगायाव मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै अराव मोनसेल' आहुथि होनो नांगौ। बिनि अनगायै जेबो बायदि बायदि नेमखान्थिया सोलिला आरो जोब्बाय होनखाबाय परमहंस शिबनारायण स्वामी आफायानो। निष्फल गया जायबो जेबो फिथाइ गैयैसो जागोन नोंसिनि बे मावनाय हाबाया। नायसाय होमबा जों जुदि दिनै बेखिनिखौ बिजिरनानै जुदि जोङो परमहंसआ थिननाय बायदि मावाब्ला होमब्ला जोंनि खामानिया गोरोन्थि। मिथिनानैबो जुदि जों बेखौ मावसोमबाय थायोब्ला आरो बे मिथिरोङै मिथिमोनै व्यक्तिफोरखौ मावहोनायावथ' जोंहा आरो पापसो जाबावगोन आइमोन आफामोन। बेनिखायनो गुरैहै खावलायनानै जादों जोंनि सैत्य धर्म फालिग्रा भक्त आइ बाबामोननिसिम जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव थायो, परमहंसआ जेखौ थिनदों बेखौल' मावफुंनो नाजायो। आं बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय। बिनिफ्राय जोबनायाव नै इहा सैत्य जानिबेन बेवहाय जेसेबां लिरबोदों बेखौ सैथो होननानै मिथिदो ओरै होनदों परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया आरो। बेनिखायनो आंनि दिनैनि बे माने ऋषिरिन पितृरिन देबरिननि फरायथिनाय आयदाखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय आइमोन आफामोन। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम सद्गुरु।